एभ्रिवान वेलकाम बेक टू माय चेनेल बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय बावहरबाय थाबाय आसा खालामो इसोरनि उनाव बयबो मोजाङैनो दोङो स' गाइस दा आङो एल.पि स्कुलाव दोङो माने जोंखौ मोनसे प्रजेक्ट होदो माने मोनसे जोंखौ प्रजेक्ट खालामनो होदो आरोना बे प्रजेक्टनि थाखायनो आं दा स्कुलाव दंफैयो जोंनि कलेज खाथिनि स्कुल सामुआपारा एम.इ स्कुलाव दंफैयो आङो स' नोंथांमोना नुदो जानो हागौ बे स्कुलाव माने जों प्रजेक्टनि थाखाय फैदो बेखौनो नोंथांमोननो एसे आङो शेयार खालामनो नागिरबाय जों प्रजेक्टआव मा खालामो जों डाटा कालेक्शन खालामनो फैदो आरोना एक्चुअलि ओमफ्राय डाटा कालेक्शन खालामनानै जों बेनिफ्राय थांगोन आरो जोंनि प्रजेक्टनि टपिकआनो जाबाय एल.पि स्कुल मिन्स प्राइमारि स्कुलनि प्रब्लेमनि सायाव स्टाडि खालामनाय आरोना स' बेनि थाखायनो डाटा कालेक्शन खालामनो फैदो स' नोंथांमोना नुदो जानो हागौ जों सामुआपारानि एम.इ स्कुलाव दंफैयो आरो दा स' जों मा खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस नै बिथांमोना डाटा कालेक्शन खालामनो थाखाय कुइसन प्रिपेयार खालामगासिनो स' जोंनि टीमाव बेखिनियानो फैदो आरोना स' गाइस जों दा डाटा कालेक्शन खालामखांबाय ओमफ्राय जों दा थांगासिनो इफाले दुजन नै गाइस जों प्रजेक्टनि थाखाय मा खालामनानै दे आयो दावदैया नुस्राबाय आइटेंखौ नमिनिखौ ओइ भगवान दावदै गुफुरा थारमाने गुफुर आरो स' गाइस दिस इज कल्ड बानपानी बनायो सार